SSC GD 2022 आव फैनाय कोडिं एन्ड डिकोडिं चैप्टारनि माखासे सोंथिफोरखौ खालामनि। बेहाय क्वेश्चन नम्बर 1 आव मा होनदों इन ए सर्टेन कोड लैंग्वेज। स्टेटमेंट 1 आव मा होनदों कार्ड लाइट इज कोडेड एज स्ट्र हैंडल। बेहाय मा कार्ड लाइटखौ स्ट्र आरो मा हैंडलआव सोलायदों एबा कोड खालामदों, किन्तु बबे मोनसे वर्डखौ माजों कोड खालामदों जों बेखौ मिथिया। थिग बेबायदिनो बिनि गाहायनि लाइनाव मा होनदों फ्लैग लाइट इज कोडेड एज टस्ट हैंडल। बेहाय मा फ्लैग लाइटखौ टस्ट हैंडलआव सोलायदों, किन्तु बबे मोनसे वर्डखौ माजों बा माहाय सोलायदों जों बेखौ रोखायै मिथिया। बेबायदिनो 3 नम्बर लाइनाव मा होनदों कार्ड फ्लैग इज कोडेड एज टस्ट स्ट्र। कार्ड फ्लैगखौ टस्ट स्ट्रआव सोलायदों, किन्तु बबे मोनसे वर्डखौ माहाय सोलायदों जों मिथिया, रोखायै जों मिथिया। व्हाट इज द कोड वर्ड फर कार्ड होनदों। बेहाय कुइसना सोंदों मा कार्डखौ होनबा बबे मोनसे वर्डजों कोड खालामदों एबा बबे मोनसे वर्डआव सोलायदों जों बेखौ दिहुननांगौ। बेबायदि कुइसनखौ साननो थाखाय जों मा खालामनांगौ, गोजौआव होनाय जिखुनुजाया मोननै स्टेटमेन्ट एबा मोननै लाइनखौ लानानै जोङो कमन वर्डखौ नागिरनांगौ। होमबा जोङो स्टेटमेन्ट 1 एन्ड स्टेटमेन्ट 2 निफ्राय लाइन मोनसे गोजौनि लाइन बा गाहायनि लाइन बा स्टेटमेन्ट 1 स्टेटमेन्ट 2 बेखौ रुजुनानै नायोबा मोनगोन बेहाय मा लाइटआ गोजौआवबो दं गाहायावबो दं। होनबा लाइटखौ जे वर्डजों कोड खालामदों एबा जे वर्डआव सोलायदों बियो मा गोजौआवबो नैबेहायबो थानांगोन गाहायावबो थानांगोन, गोजौआवबो थानांगोन गाहायावबो थानांगोन। होनबा नाय नैबे गोजौनियाव बेहाय फार्स्टआव मा दं स्ट्र दङ। स्ट्रआ मा बे गाहायाव दंना गैया नायगिरदो, स्ट्रआ गाहायाव गैया। होमबा बे स्ट्रआ लाइटनि थाखाय जानो हाया। मानो होननानै बुङोबा स्ट्रआ गोजौआवबो थानांगोन गाहायावबो थानांगोन। नेक्स्ट मा वर्ड दङ हैंडल दं। हैंडलआ गाहायाव दंना गैया नागिरदो, फार्स्टआव थ दं सेकेन्डआव हैंडल दं। होमबा हैंडलआ गोजौआवबो दं गाहायावबो दं। थारमाने मा लाइटआ ओरैहायबो आगसिथिंजायबो गोजौआवबो दं गाहायावबो दं, आगदाथिंजायबो गोजौआवबो दं आरो मा गाहायावबो दङ। बेनि मिनिंआनो मा फोरमायो लाइटखौ जोङो मा बे कुइसनाव मा हैंडलजों कोड खालामदों बा हैंडलआव सोलायदों। होनबा जुदि मा लाइटखौ हैंडलआव सोलायोबा कार्डखौ माहाय सोलायदों, कार्डखौ मा स्ट्रआव सोलायदों। नों मा कार्डनिखौ सोंदोंना, होनबा कार्डखौ माहाय सोलायदों स्ट्रआव, अपसन नम्बर 2 बेनि एन्सारा मा स्ट्र। बे कुइसनखौ जोङो मा जिखुनु जाया मोननै स्टेटमेन्ट एबा मोननै लाइनखौ लानानै साननो हायो। जोङो दा 1 जों 2 जोंखौ लाना सानदोंमोन, एबार आं नोंसोरनो देखायनि 1 आरो मा 3 खौ लानानै। बेहाय लाइन नम्बर 1 बा स्टेटमेन्ट नम्बर 1 आरो मा स्टेटमेन्ट नम्बर 3 बेखौ लानानै देखायनि। बिसोर मोननैयाव माया कमन दं नाय, बिसोर मोननैयाव मा कमन दं नायोबा जों रुजुनानै नायोबा मोनगोन कार्ड, गोजौआवबो कार्ड दं गाहायावबो कार्ड दं। होमबा मा कार्डखौ नैबे गोजौनि फार्स्ट स्टेटमेन्टआव जे लिरफैदों बा कार्डखौ जे जों कोड खालामदों नैबे सेमैनो नैबे थार्ड नाम्बार लाइनावबो थानांगोन। होमबा नायदो नैबेहाय स्ट्र दं, होमबा थार्ड नाम्बार लाइन नैबेनियाव स्ट्र दंना गैया नागिरदो, स्ट्र दङ। होमबा बिनिफ्रायनो जों मिथिबाय मा कार्डखौ स्ट्रआव सोलायदों होननानै। नेक्स्ट कुइसन। बे कुइसनाव मा होनदों मा सेम कुइसन बेयो माला फैदोंमोन GD 2022 आवनो बे 8 तारिखआव फैदोंमोन। बे कुइसनाव मा होनदों इन ए सर्टेन कोड लैंग्वेज, बेनियाव मा होनदों फेभार अरिजिनखौ बेहाय माजों कोड खालामदों 3 क्लाउडआव कोड खालामदों, किन्तु बबे वार्डखौ माजों खालामदों जों बेखौ मिथिया। थिग बेबायदिनो सेकेन्ड नाम्बार लाइनावबो मा एप्पल अरिजिन इज कोडेड एज ब्राउन क्लाउड आरो मा थार्ड नाम्बार स्टेटमेन्टआव मा एबा थार्ड नाम्बार लाइनाव मा सैंडविच फेभार इज कोडेड एज शू 3। होनबा मा बेहाय मा सोंदों कुइसना व्हाट इज द कोड वर्ड फर एप्पल। होनबा एप्पलखौ माजों कोड खालामदों सोंदों बेहाय। होनबा कुइसन नम्बर 1 आव जेरैबायदि सानदोंमोन जों बेहायबो बिदिनो सानगोन कमन वार्डखौ लानानै, जिखुनु जाया मोननै लाइनखौ लानानै बिनि कमन वार्डखौ नायगोन। जों कमन वार्डखौ नायोब्लानो जोङो मा बेनि एन्सारखौ मोननो हागोन। होनबा जों बेहाय माखौ लानो, जोंहा एप्पलखौ दिहुननांगौ ना, एप्पलखौ दिहुननांगौबा जोङो
स्टेटमेन्ट 1 आरो मा स्टेटमेन्ट 2 खौ नायोबा नुगोन मा बेहाय अरिजिना गोजौआवबो दं गाहायावबो दं। होमबा अरिजिनखौ मा वार्डजों कड खालामदों बियो स्टेटमेन्ट नाम्बार 1 आरो मा स्टेटमेन्ट नाम्बार 2 आवबो थागोन। मानो होननानै बुङोबा स्टेटमेन्ट नाम्बार 1 आरो स्टेटमेन्ट नाम्बार 2 आव मा अरिजिना गोजौ गाहाय मोननैयावबो दं। होनबा स्टेटमेन्ट उनाव नायदो बेहाय मा वार्ड दं बेहाय 3 दङ। होमबा 3 आ स्टेटमेन्ट नाम्बार 2 आव दंना गैया नागिरदो। ब्राउन एन्ड क्लाउडसो गैया। होमबा नेक्स्ट वार्डआ मा दं क्लाउड। क्लाउडआ स्टेटमेन्ट नाम्बार 2 आव दंना गैया नागिरदो। स्टेटमेन्ट नाम्बार 2 आव दङ नैबेलाय बे क्लाउड दंना क्लाउड दङ। होमबा बेनिफ्रायनो जों मिथिबाय मा अरिजिनखौ मा क्लाउडजों कड खालामदों होननानै। होनबा जोंना कुइसनाव माखौ सोंदोंमोन एप्पलखौ सोंदोंमोन। अरिजिननिखौ मिथिबाय नालाय होनबा जों एप्पलनिखौ मिथिसिगोन। एप्पलखौ माजों काउन्ट खालामदों होनबा मा ब्राउनजों। होनबा बेनि एन्सारा मा जागोन मा ब्राउन अपसन नाम्बार 4। नेक्स्ट कुइसन। बे कुइसना माला फैदोंमोन SSC GD 2022 बियो मा 23 जानुवारियाव फैदोंमोन। बे कुइसनाबो सेम नोंथांमोना बे कुइसनखौ सानबानो जाबाय। साननानै कमेन्ट बक्सआव बिनि एन्सारखौ होबानो जाबाय। केन्डिखौ बबे मोनसे वार्डजों कड खालामदों बेहाय आं हिन्ट होनि माजोंखौ लानांगौ। बेहाय केन्डिनिखौ दिहुननो थिनदोंना केन्डिनिखौ दिहुननो थिनदोंबा नोंसोर स्टेटमेन्ट नाम्बार केन्डिया महाय दं बेखौ नागिरबानो जाबाय। केन्डिया स्टेटमेन्ट नाम्बार 1 आव दङ आरो मा स्टेटमेन्ट नाम्बार 4 आव दङ। बिसोर मोननैखौ कम्पेयार खालामनानै दिहुनबानो जाबाय आरो मा एन्सारखौ कमेन्ट बक्सआव होबानो जाबाय। नेक्स्ट नाम्बार कुइसन। कुइसन नाम्बार 5। कुइसन नाम्बार 5 आबो GD आव फैनाय SSC GD 2022 बियो मा 10 तारिख जानुवारियाव फैदोंमोन। 10 तारिख जानुवारिनि एग्जामाव फैदोंमोन। बेहाय मा होनदों इन ए सार्टेन कोड लैंग्वेज फाइन्ड ए सल्यूशन इज कोडेड एज 418। नेक्स्ट लाइनाव मा होनदों बी एटेन्टिव इज कोडेड एज 29 एन्ड एन्सार्स आर करेक्ट इज कोडेड एज 737. How will check the question will be coded in that language. होनबा बेहाय मा जुदि find a solution खौ 418 आव कड खालामो बी एटेन्टिभखौ 29 आव आरो मा एन्सार्स आर कारेक्टखौ 737 आव कड खालामोबा नैबे चेक दि कुइसनखौ माजों माने माहाय कड खालामदों जों बेखौ दिहुननांगौ। होनबा जोङो बेखौ मारै खालामगोन बेहाय कुइसनाव मोजाङै नाय नोंसोर हो। नैबेहाय नाय गोजौनि स्टेटमेन्टआव बेहाय नायोबा जों नुनो मोनगोन फाइन वार्डआव मोनबेसे लेटार दं नाय मोनब्रै लेटार दंना बिनि थाखायनो बेहाय 4 होदों। नेक्स्टआव मा दं फाइननि उनाव ए दं। एआ हारसिङै मोनसेल' लेटार ना बेनिखायनो बेहाय मा 1। नेक्स्ट सल्युशन दं। सल्युशनाव मोनबेसे दङ लेटारा नाय 1 2 3 4 5 6 7 8 दंना ओंखायनो बेहाय 8 फैदों। बेबायदिनो सेकेन्ड लाइनाबो एखे स्टाइलैनो बी दंना BE बेहाय दं 2। एटेन्टिभआव गासै 9था थागोन बिनि थाखायनो बेयाव 9था फैदों। होनबा जों पेटार्नखौ हमनो हाबाय माबायदि फैदों। होनबा जोङो नैबेनिखौ दिहुनसै चेक दि कुइसननिखौ दिहुनसै। होनबा चेकआव मोनबेसे लेटार्स दं नायदो 1 2 3 4 5 मोनबा लेटार दंना होनबा बेयाव 5 फैगोन। नेक्स्ट चेकनि उनाव दा THE ना मोनथाम दं होनबा 3। बेनि उनाव मा दं कुइसन दं। कुइसनाव मोनबेसे दं 1 2 3 4 5 6 7 8 8था लेटार्स दं होनबा 8। होनबा बिनि एन्सारा मा जागोन 5 3 8। होनबा अपसनाव नायदो 5 3 8आ महाय दं अपसन नाम्बार 3 आव दं 538। बेनो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों। थेंक इउ।